खुलुमबाय लोगोफोर, आं एम.आर. बसुमतारी नेचार पाब्लिकेशननि जानानै नोंथांखौ बरायबाय। लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खिन्थानो आखायाव लादों बर' रावा एबा जोंनि बर' राव बा बर'फोरा माबोरै बबे समखोन्दोआव माबोरै जौगाबोनानै दिनैसिम दिनैनि मान थाखोखौ मोनफैनो हाखो बेनि सोमोन्दै फोरमायनो आखायाव लादों। बेनिखायनो नोंथांमोना जायफोरा मिथिनो गोसो दङ नोंथांमोना अननानै भिडिअखौ नायबा मिथिनो हागोन। फैदोंब्ला लोगोफोर जों जागायदिनि। लोगोफोर, बर' रावा बुहुमनि नैथि बांसिन राव रायज्लायग्रा सुबुं एबा राव फोलेरनि अदेबानि चाइना तिबेटान राव फोलेरनिफ्राय फैनाय चाइना तिबेटान राव फोलेरनि सिङाव थानाय बड' तिबेट' बार्मान फोलेरनि सिङाव दङ आरो बिनि सिङाव थानाय बड' गार' राव हान्जानि बड' बिथिंनिफ्राय फैनानै जोंनिया बर' राव जाफैदों एबा जायखौ बड'बो होननानै बुङो थोंजोङै बे। दा बे बर' रावा जोंनिया बुरलुंबुथुरनि सेरफां एबा आसामनि बुरलुंबुथुर सेरफाङाव गाहायै रायज्लायजाग्रा राव आरो बे मोनसे भारतारि 8थि फारिलाइयाव सोजानाय गोदान भारतारि राव महरै गनायजाबाय। जों बयबो बेखौ मिथिगौ। फैदो अब्ला जोङो माबोरै दिनैसिम बर' रावा जौगाबोखो बेखौ जोङो सावरायदिनि। लोगोफोर, 1915 मायथाइयाव बर' रावजों गिबिसिन बिजाब लिरजेनजानाय जादों। बबेयाव? बै समनि गवालपारा जिल्लायाव 1912 मायथाइयाव दाजानाय हाब्राखोट बर' सन्मिलनि मुंनि मोनसे आफादजों सुजुजादोंमोन। बे बिजाबनि मुङानो जाहैबाय माबे? बर'नि फिसा अ आयेन। गोबाङानो खोनाखाबायबो जानो हागौ। बिनिफ्राय 1963 मायथाइयाव गुदि फरायसालिनि बिजों महरै जोंना आसाम सरकारा गनायथि होदों। बिनिफ्राय 68आव गेजेर फरायसालिनि थाखाय जोंहा आसाम सरकारा गनायथि होदों। 1972आव गोजौ फरायसालियाव गनायथि होदों। 1976आव PU थाखो एबा हायार सेकेन्डारिनि थाखाय MIL आव गनायथि होदों। 1978आव कलेजाव MIL आव गनायथि होदों। बिनिफ्राय 1971आव जोंहा बर' रावजों मोनसे गोदान खौरां बिलाइ साफायनानै दिहुनजानाय जादों, जायखौ नीलकमल ब्रह्म आरो सुरत नार्जारी बिथांमोनहा सुजुदोंमोन 1971 मायथाइयाव। खौरां बिलाइनि मुङा हालालि मुंनि खौरां बिलाइ सुजुदोंमोन। बेनि उनावहाय बेनो गिबि। दा बे समाव मोनसे खोथाखौ आं नोंथांमोननो क्लियार होनो सानदों। गोबां जिकेफोरावनो गोबां बिजाबफोरावनो नोंथांमोना बनजारखौ सेथि होननानै मोनदों जानो हागौ, नाथाय 1971आवनो हालालि मुंनि मोनसे खौरां बिलाइ ओंखारदों। बिनि उनावसो 1972आवसो बनजारा खौरां बिलाइ महरै ओंखारदों। लोगोफोर, ओंखायनो बनजारा नैथिसो जागोन। दा बेनि फोरमानखौ नोंथांमोनहा इन्टारनेटआव गुगोलाव सार्च खालामनानै नायब्लाबो नुगोन। बेखौ आपल'ड खालामनानै दोनखानाय जाबाय। लोगोफोर, बिनिफ्राय 1985 मायथाइयाव गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव बर' सार्टिफिकेट कर्स मुंनि मोनसे बर' रावजों थिसननानै होदों। बिनिफ्राय 1994 मायथाइयाव गुवाहाटी इउनिभारसिटियावनो बर' डिप्ल'मा कर्स मुंनि मोनसे बिफान सोना होदेरबावनाय जादों। बिनिफ्राय 1996 मायथाइयाव गुवाहाटी इउनिभारसिटियावनो बर' डिपार्टमेन्ट मोनसे आलादा बिफान खुलिनानै होनाय जादों। आरो 1999निफ्राय 2000 मायथाइ बोसोरनि थाखाय गुवाहाटी इउनिभारसिटिनि सिङाव थानाय कलेजफोराव बर' MIL नि इलेक्टिभ साबजेक्ट बा इलेक्टिभ कर्स सोनानै होनाय जादों। बिनिफ्राय 1975 मायथाइयाव बर' रावनि हांखो महरै देबनागरि हांखोखौ एबा स्क्रिप्टखौ जों बाहायबोनो मोनदों। बेनिफ्राय 2003 मायथाइनि 22 दिसेम्बर खालि भारत संबिजिरा 8 शिड्युल एबा 8थि फारिलाइयाव जोंनि बर' रावखौ गोदान भारतारि राव महरै थिसननानै होदों। बिनिफ्राय 1995 मायथाइयाव डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालियाबो बर' MIL आयदा महरै थिसननानै होदों। बिनिफ्राय 1975 मायथाइनि 2 अक्ट'बराव गुवाहाटीयाव रेडिअ' सेन्टाराव बर' रावजों गिबिसिन फोसावजानाय जादों एबा बर' रावा बाहायजानाय जादों। बेनिफ्राय 2005 मायथाइयाव भारत सोरखारा UPSC इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसन एग्जामनि थाखाय एबा आनजादनि थाखाय सोंथि बिलाइ होदों एबा जोंनि बर' रावखौ जायगा होदों। 2006 मायथाइयावबो APSC
आसाम पाब्लिक सार्भिस कमिसनाबो बेखौ बर' रावखौ गनायथि होदों। 2005 मायथाइयाव बर' रावजों सुजुजानाय बिजाबफोरनि थाखाय भारतनि थुनलाइनि देरसिन बान्था साहित्य एकाडेमिखौ जोंनो होदों 2005 मायथाइयाव, जायखौ मंगलसिं हाज'वारिया जिउनि मोगथां बिसम्बि आरो आर'जमुनि खन्थाइ बिजाबनि थाखाय मोननो हादोंमोन। बेबायदिनो फारि फारि जोंनि बर' रावा लासै लासै जौगाबोदों लोगोफोर। बिनि उनावहाय नोंथांमोननो खिन्थानो आखायाव लादों 1988 मायथाइयाव बर' रावजों लिरजानाय बिजाबनि थाखाय पद्मश्री बान्था मोनजेननो हादों। बेखौ मदाराम ब्रह्मआ मोनदोंमोन। माबेयाव? बर'नि गुदि सिबसा आरो आर'जमुनि खन्थाइ बिजाबनि थाखाय। बेनिफ्राय 1986 मायथाइयाव गिबिसिन बर' रावजों सावथुन ओंखारजेननाय जादों, जायखौ जों मिथिगौ आलायारन, जायखौ जों दाउ बड'सा बिथाङा दिहुनदोंमोन। बेनो गिबिसिन बर' रावजों ओंखारनाय सावथुन। बिनिफ्राय आथिखालसिम फारि फारियै गोबां बिथिङावनो जोंनि बर' रावा जौगाबाय होननानै जों सानो। गोबां गुबुन हारिफोराबो रायज्लायनो सोलोंबाय आरो गोबां बिथिङावनो गोबांथार बिजाबबो ओंखारबाय, गोबांथार बिथिङावनो जोङो बर' रावा बाहायजाफुंबाय होननानै जोङो बुंनो हासै आरो बेखौ जोङो बाहायबाय थालांनांगौनि थाखाय जों बयबो नाजानांगौ। दा बेखिनि बर' रावनि जौगाबोनाय थाखोखौ नोंथांमोननो फोरमायनानै होनायजों लोगोसे आं मोनसे जोबोद इन्टारेस्टिं बाथ्रा खिन्थाना होनो आखायाव लादों। बे जाहैबाय माबे लोगोफोर, नोंथांमोना प्ले स्ट'राव थांनानै मोनसे लीला राजभाषा मुंनि मबाइल एप दङ। बे मबाइल एपखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै नायब्ला मा नुगोन? बेयाव नोंथांमोना हिन्दी आरो बर' राव मोननैखौ गोरलैयैनो सोलोंना लानो हागोन। अनलाइन एप। दा बे एपनि गेजेरजों नोंथांमोनहा मा खालामनो हागोन? जेसेबांनाखि बिथिंफोर जेरैहाय फिथाइ सामथायानो जा, जिब जुनारानो जा, थाइजा थाइलालि गासैबो बिथिंनि सोदोबफोरानो जाया मानो नोंथांमोनहा खनसे थुनायावनो डिसक्रिपसनबो मोनफागोन, गासिबो मोनफाजोबगोन। नोंथांमोना खालि सेलेक्टल' खालामनानै लानांगोन। इनस्टल खालामखांनायनि उनाव लेंगुवेजखौ हिन्दीयाथ' थाखागोन। बेनिफ्राय नोंथांमोनहा बर' बा गुबुन गोबांथार रावफोरबो दं। भारतनि 80 फारिलाइयाव हाबनाय रावफोरबो दङ। बेफोरनि गेजेराव नोंथांमोना बर'खौ सेलेक्ट खालामनानै लाब्लानो मा जागोन? बर'जों जागोन। हिन्दीनि सोदोब आरो बर' बे मोननैजों नोंथांमोनहा ट्रेन्सलेसन एबा ट्रेन्सलेट खालामनाय मोननो हागोन। बे जोबोद मोजां एप। नोंथांमोना बेखौ बयबो इनस्टल खालामनानै लानानै सोलोंना लानो हागोन। जायफोरा हिन्दी रोङा बा जायफोर हिन्दी रोंगौ नाथाय बर' रोङा, बिथांमोनाबो बे खाबुखौ लानो हागोन। बेनिखायनो नोंथांमोननिसिम आंनि खावलायनाय, बे एपनि गेजेरजों जोङो जोंनि बर' रावा एसेबाबो जौगादों होननानै आं सानदों। गोजोन्थों। जोबनायाव भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोनहा अननानै लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो लोगोसे आंखौ थुलुंगा होनायनि थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो, जाहाथे गोदान भिडिअफोरखौ आं नोंथांमोननि सिगाङाव लाबोना होफैबाय थानो हायो आरो लाबोना होफैबाय थानायखौ नोंथांमोना गोरलैयैनो आरो थाबैनो मोननो हानायनि थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौ अननानै प्रेस खालामदो। गोजोन्थों।